मेदामा दे एसे फंनैसो बुंना होदो। खुलुमबाय। गोजोननाय मोनदों आरो माने बिथांखौ मोननानै जेनेबा जिउखौ दैदेनलांनो थाखाय जिउआव सासे जोंनि लोगो नांगौमोन दुखु बेनिखायनो माने बिथांखौ लोगो मोननानै आंनि गासै जेनेबा थांखि होसोनाय बा खामानियाव थांनानै हेफाजाब खालामदों आरो बेनि हेफाजाबावनो दिनै आङो एसिस्टेन्ट प्रफेसारखौ बा सापर्ट खालामनानै दिनै आङो थानो हाबाय आं गोजोननाय मोनदों आरो जोङो मोजां मिलायनानै संसारखौ जालांनो हाबानो बेखौनो आं गसाइनि सेराव आर'ज खालामो आरो ओमफ्राय बसआबो एसे बुंना होआबा आरो जानाय नङादां मा बुंनो जोबोर गोजोननाय मोनदों संसार जानाया गोरलै नङा गासैबो मिथिखागौ नंगौना नङा दा उन्दै समाव संसार जानायफोरासो मिथिगौ बिसोर माबायदि संसार जादों आं सानो उन्दैथाराव संसार जानाय दिनै आं उन्दैथाराव संसार जानायमोनब्ला दिनै आं सासे डक्टरेट लोगो मोननाय नङामोन दिनै आं गोबाव सम थानानै फैबाय संसार जायालासिनो धैर्य हमनानै फैयै फैयै भगबाना आंनो ओरैबायदि लुफावना होदो माने सासे डक्टरेट मोननाया सहजनि बाथ्रा नङा आं दाख्लै बावै पाठसालायाव थांदोंमोन जोंनि बर'फोरा मा डक्टरेट मा बेनिथ' जेबो इज्जतआनो गैया नाथाय पाठसालायाव जों सानैदों हाबानि बाजार बायनायाव सासे हारसा दखानि नोंसोर सानैदों मा नों हाबानि बाजार बानायदों बेखौ नायबाय आरो नों मा मावो बे होनबाय आं डक्टर आंखौ सोंबाय नों मा आं फर्सआव मावो डिफेन्सआव ओमफ्राय जों सानैबो ओंखारबोबाय जोंखौ लेंहरबाय आरो बे हारसा बोराया लेंहरनानै गांसे डायरि खालामो डक्टरेट बे बोरै जाखो सासे डक्टरेटआ बेखौ बोरै लोगोमोन आरो बेखौ बोरै लोगोमोन बेखौ बुंबाय सासे डक्टरेट मानसिया जों जेसेबां मोजां रायज्लायदों जोंखौ बेसेबां सनमान होदों सासे दखानिखौ बे माने गुबुन हारिनि सासे डक्टरेटआ मा गुबुन हारिया बिराद मोजाङै नोजोर होना नायो बाट जोंनि बर'आव सोर डक्टरेट सोर मा जादोनायाथ' गोजाननि बाथ्रा बाट मानसिखौ ओरैबायदि गाज्रि माबायाव खिन्थिनो नागिरो माने बेनिबो हिंसा थागोन आंनिबो हिंसा थागोन दा फेसबुकआव गोबां दावराव जादों जों सानैनि सरसाखौ लानानै आं गोबां बाथ्रा बुंगोन दा मोनायाव दा नङा दा आं फंसे बाथ्रा बुंनि नोंसोरनि सिगाङावनो जेरै बर' हारानि आरो बर' हारानिनि हौवाया 8 बोसोर उन्दै आरो बर' हारानिया हाबा जानानै फिसाय गैया थेवब्लाबो बर' हारानिखौ दिनै हारसाफोरा सोरबा रायो नामा नोंसोरनो बुं रायो 8 बोसोर उन्दै बेनि हौवाया खिन्थु बर' हारानिया हाबा जानानै हौवा गैबोयो खिन्थु हारसाफोरा रावबो राया दिनै सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकाव सरसा खालामदों जेमसा मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौना नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजाहोनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजाहोनो बे जानला मोनला उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बरमा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि बेसेबा खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया एसेबो थोआ दखना बायनोबो थोआ 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि बेया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थासै बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बेनि बिमा बिफाया मा जालांनाय बहुत काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बेनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बेयो दिनै डक्टरेट लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो आं मा मोजां खामानि मावखो जों सानैखौ बोरै गोरोबोलायखो आंनि थाखाय बेनो बिराद सासे डक्टरेट मानसिखौ आंनि न'आव लाबोना होनो हादों आंनि फादारनि 3 दादैमोना हेडमास्टर सासेयाबो साइन्सनि मास्टर मादैमोनाबो सब मास्टर बेनि गेजेराव आंबो सासे डक्टरेटखौ आंनि न'आव लाबोनो हादों बे आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो आंनो बेखौ भगबाना होदों सोरबाया होआखै
सोरबाया गुबुना लोगो मोनहैला बेखौ आंनो भगबानासो लोगो मोनहोलायदों दा बेखौनो दुखु मोनो जोंनि बर' समाजाव आब्रुथि गैयै बानायो रावखौबो रेसपेक्ट होआ दिनै एसेबां गथ'फोरखौ बे मोजां खालामनो नाजायो बरमा कलेजनि साफ्रोमबो स्टुडेन्टआ मोनथिगोन जाय सोलोंजानो मोनदों बे माबायदि फोरोङो आरो जायनि बिमा बिफाया आंखौ गाज्रि मोननो हायो बिनि फिसाला फिसाजोखौनो बे फोरोंनो मोनदों फोरोंगासिनो आरो दाबो गुबुन कलेजाव फोरोंगासिनो दं आरो ओरैबायदि गोसो होनानै गथ'फोरखौ बे माने मोजां लामाजों लांनो नागिरगासिनो दं दा बेफोरखौ जोंनि बर' माखासे गथ'फोरा जेबो नाया माबायदि सन्मान होनांगौ नाथाय गुबुन हारिया डक्टरेट होननाय लोगो लोगो बाद्दाव खालामो गुबुन हारिनि मानसिया डक्टरेट होनबानो बाद्दाव खालामो माने बिसोरो ओरैबायदि सन्मान होयो साहा दखाननिफ्राय लानानै फिसा फिसा मानसिनिफ्राय लानानै बिसोर सन्मान होयो बेखिनियानो आरो आंनि बुंनांगौ गोजोननाय थाबाय